Guys, welcome back to another vlog. Asa खालामो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ. So दिनै माने बाजाराव थांगासिनो दङ. मान गरम. इदि दङ आया. So मा बायो नोंथांमोनखौ बिदिनो शेयार खालामगोन आरो बाजारखौबो एसे देखायगोन. So नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो. नंगौ दं. Man सान्दुं गोसा उनाव दङ आंनि आइया फैना थांबाय थादो दायो ससे मोनाखै बेयाव दाखालि मिया बालिबो दिन होनाय ओमफ्राय दायो बाजाराव मोनहैबाला देखायबाय थानोसै आं एसे क्लिप देखायगोन आङो माने आङो दिनै फार्स्ट टाइम बाजाराव ब्लग बानायदों नालाय एसे बोरैबाखौनो आङो स' बिदिनो ससे क्लिप देखायबाय थागोन दायो आरो दसे थाबायबाला मोनगौ स्कुल गोदान बनायदोंना हाइथिंबो मोनसे दं दायो डाउनावहाय देखायगोन आं हाइथिंबो मोनसे दङमोन बेयाव फैसिगोन ना नै मोनसेया स्कुल दायो बाजाराव मोनफैबाय Ini serzi. Mau lihat? Betul enggak? Hei, nanti saya. Arif apa boy? Pas. Oh, by nama gitu nih. Apa namanya? Kejadian apa ya? Tempat apa yang lalu yang bikin naik bersih? Coba boleh? Ini yang jodoh sih ah. Tidur bukan lagi yang kan gorong nang gile. So guys, dayo आङो माने साव जानोसै ना ओमफ्राय पक'रा जागोन पक'रा मोनफैबाय So guys दाखानि उनाव लोगो मोनसिगोन दायो जाखांबाय आङो दायो थांसै सिं दङ मानखौबो जाबाय दहैनो फैदोंमोन ना बेखौ लाबाय न'आव थांनानै देखायगोन आङो Yo, no mensigan. Dasi sono berapa yang hal mana? Sandung saya bedi hanya host mana. Duidane mana nih idin fokus nongo. Mama bedi kan tamun cover di kain sing. So guys, mana di botol thang isa hanan sabaiman. Ayah mana dokona bayan bende mana lain kainnya dokona bayan hang demen bang. Ang mana ayah hang demen hang thang pada mana. Nih, nih. Guys, moza ngudina dokona ke, moza ngudu. Lah komen aku dah ada. Try guys, ini plaza ko dek lagi siang Nah, yang itu juga.
गाइस आंनि प्लाजोखौ बोरै नुदो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय दिनै भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बेनिफ्राय जाबाय ओके बाय बाय गाइस स्टे सेफ एन्ड लाभ इउ